अखा देन्जार हाबाय दे खैला मैला बाजारावहाय न'आव थांनोनो मोनाखै जोङो ओरैबायदि अखाखा दाबो नागारा नै आयौ कमेन्ट खालाम दे दसे लोगोफोर कमेन्ट खालामदो लोगोफोर दसे लाइभ फैबाय आरोना दसे ओरैबायदि अखा हाथेबाय बाजाराव फैनानै नैलाय नै अखाया माबायदि हादों नै न'सो थानांबाय फुंखा बसुमतारी महाय दं आदा आं खैला मैला बाजारावलै अखा हाथेबाय नै ओमफ्राय जिके खैला मैला बाजाराव दं नामा आसोल औलै इनस ब्लग ओमफ्राय मा होनदों नै हाय आं इनस ब्लग अके थेंक इउ ब्रादार अखा हादोंलै नै बिराद अखा हादों ओमफ्राय कृष्णा बसुमतारी हाय आदा बाजैखौ रिल्स मा होनदों रिल्स बानायहोबाय थायो बाजै अके नै नोमबाजैयाबो दंलै अखा हाथेनानैसो दं नै अखा हाथेनानै दङ बिराद नै रिल्स बानायगोन न ओमफ्राय मा होनदों जोमै ब्लग नों ओइ आदा आंनिखौबो सापर्ट खालामब्रा अके जागोन एसपि प्रडाक्ट आमथेखा बाजाराव नामा नङालै खैला मैलायावसो अखा हाथेजानानै दङ खैला मैलायाव ओरैबायदि अखा हाखादों नै नोमबाजै खोथा थांनो मोनाखै साथाया गंसेल' लाबोदोंना ओइ गाहायाव साथाया मोजांखो लायनो गंसेल' लाबोदों साथाया ओमफ्राय अखा हाथेना होनानै गैया थांनो मोनाखै बाजारावबो बेरायनोनो मोनाखिसै ओरैनो अमा बेदराबो गैबावखादों नै मासेल' सिथारदोंमोनदां गैला जोब्बाय जास्ट दसे आरोना ओमफ्राय नै बिदि हागासिनोसो दं आरोना नै अखाया नै नायदो नै दासो चिरां आं बाजारखौ अके दासो सिनायदों अके औ ओइलाय नरमनि माबाया बाइक फोसाबग्राया हनै मा लायामोन आदा है बाजार खरस खालामफैदोंमोन आंनि खैला मैलायावहाय बाजार खरस खालामफैदोंमोन दसे मैगं थाइगं लाफैदोंमोन इनस ब्लग अखा हादों बा दखाना आसोलहाय अयथासार अखा हादोंलै दिनैसो मोजां जादों अखा हानायाबो एक्सुवेलि मोजां जादों मानो होनबा गोबां बेबायदिनो आबादफ्रा नस्थ' जानो हमबायमोन आरोना ओमफ्राय ओरैहाय मैगं थाइगं फुरा रानजोब्बायमोन ओमफ्राय गय बिफां अयथासार रानबायमोन आरोना बिनि थाखायनो अखा हानायाबो मोजां जादों आरोना दा नायबावदोलाय नै माबायदि हादों ओरैबो थाबायलाबायनाय स्टुडेन्टसफोर फरायसाफोर अयथासार जालाव जाथाव कृष्णा बसुमतारी बाजैजों नोंखौ इन्टारेस्टल' नुखारियो आं अके ओमफ्राय जोमै जोंबो खैला मैलायाव दङ थ' अके दे थेंक इउ अखायानो नै बेरायजाया ओमफ्राय आं नुहुरगासिनो नोंखौ आदा अके थेंक इउ रायलायनांगौ ओमफ्राय एसडि प्रडाक्ट बाजै गोनां गोनांखौ मोजां नाय एसे टाइम बरिं मोननानैहाय बिदिसो थाबाय आरो लाइक दसे बेरायनोसै बै मैगं बाजारजों थांगोन आङो दसेनि उनाव अयथासार अखा हाखादोंलै नै मारै माला ओंखाम मोनजाहैबावनांगौलै निसा ओंखामालाय मोननानै थाखाबाय बेदरा गैया माथो दिनै
जाबाव माखौबा सेसखासै संसारा ओमफ्राय नायालाय दङ ओइथिंजाय ना बाजार दंलाबायो ओमफ्राय अखा हानानै ओंखारजाया फाग्लासो तामिलाव फुकन ब्रादारखौ दोनदेरदों आङो खिन्थु फुकन ब्रादार गैया दे दाख्लैनिसो फटकमोन आं खेबबाय थानो बानानै ओरैनो बानायबाय आङो एसे नायहरदोलाय नै माबायदि अखा हादों ओरै जोंनिथिंजाय हेस बाब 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 एफपि प्रडाक्ट है आदा बिदै गोनां नाखौसो मोजां औरा बिदै गोनां ना मोनजानांगौ आदा हारसिं नामा नङालै नोमबाजै दं नै बेलाय नोमबाजैजों आंजों फैदों साथाया गंसेल' नै ओमफ्राय बेरायनो हायाना अयथासार अखा ओमफ्राय उनखन अखा हानाया देखाय आदा अके देखायगासिनो दा नै बिराद दङ नै अखा नायलाय फाग्लासो नायलाय अयथासार अखाखा नुखाबाय दा माबायदि अखा लोगोफोर है दामाखाल'खा अखाया रासिनसो हाबाय थांनो जोमनाय नंला खोमालै ओमफ्राय जोंबो जोबोर जोंनिथिंजायबो जोबोर हादों अखाया दा अखाया सानथिफोराव हानांगौ अखाया हाखानांगौ मानो होनना बुङोब्ला अखा हायाब्ला हाया रानख्रांजोबगोन ना दा बेनिखायनो हाखानांगौ आरोखि ना फुंखा बसुमतारी गोजोननाय थाबाय लाइभआव फैनायनि दे ओमफ्राय रैसुमै आयु अखा हादों आरो अखा हागासिनोथ' ओमफ्राय जोंना हागाबाय अके ओमफ्राय नोंसिना बोरैजों ब्रादार ओमफ्राय आं कमेन्टखौ नायगासिनो नायगोन दे जोमै बसुमतारी मा होनदों दङ जाबाय माथो औरा एसपि प्रडाक्ट आदै राकेश सारा मा नानि बिदै ना बिदै ओंखारथ'वाखैलै लायनांगौसो जोंनिया र' ना गोनां बिदै गोनां बिदैखौ लायनांगौ र' मा आयो बेवाय नानि बेवाय अखा सियाखो आयु लायबावसोथ' बेवायखौ देखायबायलां एसे लायबावहाय स्लाइडनो ओमफ्राय फैबानि हिन्जावरा जोंनिया बेवाय ओमफ्राय बेजों लोगोसे रैसुमै जोंनाव हायाखै अके नोंसिनिजों हायाखैबा दा हाहैगोन खोमा जोंजों हादोंलै नै बिदिसो थानांलायदों जों ओमफ्राय KMBN मिक्स ब्लग ओमफ्राय आदा बावखुंग्रि हाजो गाखोनो फैया नामा ओइ थांगोन रा टेनसन गैया मा गाखोनोल' गोजौसिम गाखोनानै ओरैहाय बाज्रुमबावगोन आं नायल' बावखुंग्रि हाजोआव थांगोन र' टेनसन गैया फुंखा बसुमतारी आंनि भिडिअखौ नायनो मोजां मोनो नोंनि भिडिअखौ अके थेंक इउ ब्रादार थेंक इउ स' माच गोजोननाय मोनबाय आङो ओमफ्राय रैसुमै ब्रह्म मा होनदोंनो दा मा होनदों हासना माथाय मा होनदों मा दामसिनखोथाय हरफिन एसे बाजारखौ नायनो नामा दे कमेन्ट खालामलाय बयबो 79 जन दङ बाजारखौ नायनो होनबा माने खैला मैला बाजारखौ नुयि मानसिफोरबो दं नालाय एसे स्लाइड गिदिंनानै देखायनोसै आङो नायनो गोसोबा आरोना कमेन्ट खालामबानो जाबाय दे नायनोबा नायनो हरजोबलाय दे बाजारखौ खिन्थु दा मानसि गैला दे थांजोब्बाय खैला मैला बाजारा गैयाब्लाबो माबानिफ्रायसो जायो फुंनि 8टानिफ्राय रानिं 10टा 11टासिमल' जायो आरोना बिहिर 11टा बारबायथाय फुरा न'आव थांजोब्बाय आरो बेबायदि जायो खैला मैला बाजारा फुंखा बसुमतारी बाजारखौ नायनो आदा अके दे साब्रै साबासो हरबाव दे बाजारखौ नायनो होननानै होनब्लानो आं दिन्थिगोन दे सोर फैदों सोर फैयाखै नोंथांमोननि सिनायनायबो नुसननो हागौ आरोना आदा आंनिखौबो साबसक्राइब खालामना हो अके जागोन थेंक इउ साबसक्राइब खालामनायनि खोथायानो गैया नोङो दा जेखिया जा मोनसे भिडिअ थांनानै हेल' बा हायल' होनहरबानो जाबाय आरोखि ना इनस ब्लग ओमफ्राय मा रैसुमै दा हागागोन नामाथाय खनसे जाबावगोन नाइस ओमफ्राय मा होनदों एसिडि इउटुब चेनेल नाइस होनदों थांनायसै आदा आदसा लाइभसो होबावनांलायबाय आङो अखा हानायानो जाखायालै बिदिबाथाय नाइस
ओमफ्राय मा होनो सिख्लाफोर देखायदो एसे खायफा केमेरायाव फैयालै फंबायफोर एसे गोजाननिफ्राय देखायजागोन आरो दे दा आं एसे थाबायगोन नै अखायानो थाबायजायाखै दा नोंसोर नायनोबा नायबानो जाबाय दे बाजारफोरखौहाय आं एसे देखायनि दे बाजारखौहाय स्लाइडनो खैला मैला बाजार नामा औ खैला मैला बाजार बेयावनो दङ दसे लाइभआव नोंथांमोनजोंहाय लाइभ थादों आरोना अखा हाथेना होबाय थांनो हायाखै आरो एसे बाजारखौ देखायनि दे दसे 5 मिनिट देखायनोसै आङो बबे बाजाराव दङ ब्रादार अखा हादों माथो औलै लाइभआव फैबाय था अके फैगोन दे ओमफ्राय सुजेन दैमारि थेंकिउ दे ब्रादार आंनि लाइभआव फैनानै ओमफ्राय दि बसुमतारी आदा आंनिखौबो साबस्क्राइब खालामना होदो अके थेंकिउ खालामगोन बिलकुल आंनि जेखिया जा भिडिअ थांनानै दा हाय बा हेल' होनहरदे आं चेक खालामनानै माबा खालामना हरफिनगोन दे आं दा बे लाइभआवसो नालाय एसे नायनो उसुबिदा जायो दा बेनिखायनो जेखिया जा भिडिअ हाय बा हेल' दे थेंकिउ अके आं खालामगोन दे बयखौबो सापर्ट खालामलायनांगौ जों गावजों गाव जों सापर्ट खालामलायालाय बोरैथो जों जानो दा बेनिखायनो जोङो सापर्ट खालामलायनायानो बयनिफ्रायबो देरसिन आरोना जों खालामलायनांगौ नोंनिथ' फैसा थाङाबा बेसेन थाङाना सापर्ट खालामनाया खालामगोन खुनु टेनसन गैया दे ओमफ्राय रैसुमै आं मा होनो बिस्थिबार मा होनो हाबायावसो दं एला जासिना होदो नोङो बेदर दे गोगोमनो जानांगौलै बेदर ओमफ्राय मा होनदों सुपार बेरायहैदो आदा अके खैला मैला बाजाराव दङ आङो दे रैसुमैया बाय बाय होनथ'बाय दे ओमफ्राय दि बिथिवाया मा होनदोंनो आदा आं नोंनिखौबो साबस्क्राइब खालामनानै होगोन अके थेंकिउ होबाय थेंकिउ दे गोजोननाय थाबाय फंबाय दे जों गावजों गाव सापर्ट होलायनांगौ दे ओमफ्राय आंनिबो सापर्ट खालामफिनगोन दा जेखिया जा भिडिअ हायबा हेल' दे खुनु टेनसन गैया दा नोमबाजैजों आंजों दङ नै नोमबाजैया अखाखौनो सिन्था खालामगासिनो नै माला हागागोन सिन्था खालामदों आरोना नै आंनिफ्राय खरसिनलै नोमबाजैया ने नाङा अखा हानायानो बारासिनसो बारा हायो माथो आदा आं नोंनिखौ नाय अयथासार बारासिनसो हाबायनो बेलायनो आं एसे बाजारखौ दिन्थिनि मा मोनो मा मोना आं साथा हमबाय उन थाबाय थाथ' दे मा थाब फैनोसो थिनबाय नै एसे बाजारखौ जोहार मा बाजैजों नोंजों मा होनदों बेरायहैदो अके जागोन रा नै अखालै अयथासार अखा नै आं ओरैहाय ना बाजारजों फैग्रोदों दे एसे ना बाजारजों फैग्रोबाय आङो बेयो ना बाजार जाहैबाय बेदराबो बोरैबाबा मोनगोन कमलखा फवाखौथ' 60 थाखा बिराद खम एकदम ओमफ्राय नैबे बेदर बाजार जाहैबाय गासिबो ओमफ्राय साहा थांनोसै आङो दे बाजारजों नायदो दे एसे दि बसुमतारी अके आदा बाजैया बबेनि जाखो नोमबाजैया मालि बिथांनिमोनलै दा ओरै सानजिफुरजों थांबाय अयथासार दामाखा अखा दैबाना देरसिगोन दे ना मोनजासिगोन नै अयथासार जालाव जाथाव अखाखा नालाय ना मोनजासिगोन ओरैबायदि दै देरसिगोन कमेन्ट खालामनो हागोन दे आदा सेंग्राफोर नै सेंग्राफोरा मिनिलांदों साबस्क्राइबारफोर लोगो मोनदों बिदि माने मबाइलाव नायनानै थाबाय जानाय नङा दे मानसिजों सौदुरगोन बोरैबा आं बेक केमेरा होबाय दै बायसान्स मबाइलाव नायनानै थाबायब्ला बोरैबा मानसिनाव सौदुरगोन ओरै गिदिंलांनोसै आङो दे नायलाय सेन्देल दखान गस्ला दखान ओरैबायदि अखा हाबायना
कमेन्ट खालामोबा खालामबानो जाबाय बेनो जादों जाहैबाय चिरांनि सिङावनो थानाय खैला मैला बाजार आरोना बियो सेन्देल दखानफ्रा नै बे सेन्देल दखान आं देखायनोसै दे हानायखिनिखौ आसान दखान मा दखान दाथ' मानसि गैला दे थांजोब्बाय ओरैहायबो नै बाजारा बा नैबेयाव वाटारफल दं दे नैयावहाय वाटारफल बेलाय नै दै बाज्रुमग्रा कमेन्ट खालामथाराखै माथो कमेन्ट खालामनो हागोन दे खालामनोबा नै मैगं बाजार गोजाफ्रा मैगं बाजार ये फुरा मैगं बाजार साथा सोलायनो दे बेनो साथाया मा जायो आथिमंगल ए उन्दैसिनि नानिनि ए दे गाबोनसो बेलासियाव थांबा जाया बेलासियाव थांबा जाया होमबा आं बेलासियाव सहैगोन औ आं औ दे आथिमंगलावसो लिंलायबाय मैगं थाइगं आरोना ओमफ्राय नै साहाजों थांनायसै आं दाने सिख्लाफोर नुवाखै सिख्लाफोर थांजोब्बायलै गासैबो न'आव सिख्लाफोरानो थांजोब्बाय फंबाय बेलाय सिख्लाफोर नोगोद दं ओरैहाय बेलाय नै बाजैमोन हो आंनिया गंसेल' लाबोदों बाजै र' दे ओमफ्राय आं एसे देखायलाबायनो दे बोरमा खावदों नामा नोंसोरलाय ओरै दावखोलांनोसै बै माने बाजारा जोबोद गिदिर दे खैला मैला बाजारा अयथासार गिदिर फुंखा बसुमतारी गिदिर ना मा आदा बाजारा है अयथासार गिदिर दा बाजारा नुवाखै नोङो मा बेरो ओरै साहा बेसेबांबा गोलाव दं नुहरखादों दा बा ओरै खोलाहा बेसेबांबा गोजान थाबोखाबाय बाजारा जोबनो थाङा ओमफ्राय बेसेबांबा गुवार नै ओमफ्राय नै नायदो ओरैहाय बेसेबांबा गोजाननिफ्राय थाबोखाबाय नै बाजारा नायनानै लाहरदो नै ओरै खोलाहा जाबाय दा ओमफ्राय ओरैबायदि गिदिर नैबेयावहाय मोनसे गणेश मन्दिर दं नेपालिफोरनि नै ओमफ्राय नै ओरैहाय दावखोलांबावदो नै बेसेबांबा गिदिर बाजारा नायग्राफ्रा नायबाय थादो आं एसे दिन्थिनि ओमफ्राय दा नोंसोरनो स्क्रिनाव फैफिनगोन आं ओमफ्राय माबा नालाय मबाइलाव नायनानै थाबाय जाया नालाय बायसान्स नङाला सोरजोंबा सौदुरब्ला दिगदार जागोन ना ओमफ्राय एसे दख'ना बाजारजों देखायनि दे लाइभआवहाय आं साथा सिखौबाय दे नैबे दख'ना बाजार जाहैबाय अपेन फाननो दे बाजार दख'ना दा जुजोब्बायसो नै थफ्ला थफ्लि नै लाइटसो होदों आं ओमफ्राय मोजां दा दे दे एसे बेरायनि आयदो जोंहा सनिया इउटुबारखौ लोगो मोनदों आङो 15 नालाय ओमफ्राय आं स्क्रिनाव लाबोथ'वाखिसै मा होनला मेदाम दङ ना मेदामनिनो बिहामजो जाहैबाय आं एसे बोरैबा मोननो लाजियो जोंनि मेदाम दङ बड' मेदाम
नै बेबायदि आरोखि ना ओरैहाय नै बिराद गिदिरखा नै मानसिफ्रा थांजोब्बाय बाजारा थांजोब्बाय नै नैयाव दुमबा सेलायगासिनो दङ जुखाम ओइ बेसेबां होखोखौलाय ओइ खथ' ओइ थाइबा गथानि होबाय हाब सेलायगासिनो दं नै जुखाम रुनानैसो जानो मोजां जागौमोन ओइ गुथि नायनाखि ओमफ्राय नै ओरैबो दे बाजारा ओरैबायदि गिदिरखा फिसा नङा बाजारा नै ओरैबो ओरैबायदि गिदिर नै ओरै बै मैगं बाजार जाहैबाय मैगं बाजार बायदिसिना नै बेयावहाय बिफां फुलि मोनो नार्सारि नै बेफोरबायदि आरो चन्दन बिफां मा बिफां दंलाबायो नै गय फुलि बिबारफोर दा बेबायदि आरोखि नै ओरैहाय मैगं बाजार हनै आयौ जोगोनारा हनै अयथासार जोगोनार दं कमेन्ट खालामनोब्ला खालामनो हागोन लोगोफोर कमेन्ट खालामोबा खालामदो दे बाजाराव दङ ओमफ्राय आं स्क्रिनाव नायनानै थाबायाखै दे मानो होनबा स्क्रिनाव नायनानै थाबायनानै नोंथांमोननि कमेन्टफोरखौ नायनानै थाबायनानै बबावबा सोरजोंबा सौदोब्ला दिगदार जागोन नालाय बाजारसो सेन्देलनि दाग मोननायनि जाहैगोन नालाय नै जोगोनारा अयथासार फानफैदों नै गारिजोंसो लाबोखायो नै अयथासार फानफैदों ओरैहाय नै मैगं बाजार जाहैबाय ओमफ्राय दाथ' बाजारानो बायबाय नालाय अयथासार गिदिरल' जायो बाजारा बायगासिनो दं दाबो Incoming call from Ida and with WM identified by true call. थानायावलाय मा खिनि कमेन्ट माबा हरलाबायनांगौ बेलाय फन फैलाबायदों अयथासार अखा सेरफां मैखुन मा मैखुन नागिरलाबो मोनाखिसै आङो दिनै जानो लुबैना नागिरदोंमोन आं सेरफां मैखुन गैया आयं गैया सेरफां मैखुन जाथारगौमोन आं गैया दहाय ओंखारदोंमोन ओइयाव सेलाय बेलाय मोनाखिसै आं मानसि गालदाब दाबायदियाव नैबे मैगंखौ जानांगौ मानसि गालदाब गय मोनो खोमा दा गय मोनो जारांगा नै सेरफां मैखुना मोनसे मोनदों नोंना सेरफां मैखुना ए बेसेबांथो सेरफां मैखुन दा खेमा र' नायनि एसे मैखुन फानफैदोंलै बेसेबांथो मिनिबायसो नै सेरफां मैखुन गाग्रा दले लाजियोसो नै सेरफां मैखुन गाग्राया लाजियोसो नै मोजांलै इदिया जानो नै नोंसोरलाय जायोना जाया बिदिखौलाय नै मोजांथार ओरैबायदि गोथाव दे इयो सेरफां मैखुन इयो नै रथ' जानो मोजां मा नै नोंसोर बिलं मोनबोदों माबाया मैखुना बिलं मोनबोदों दासो बेरगोन दे कमेन्ट खालाम दे लोगोफोर दसे दा मा खानो
दा लोगोफोर आं एसे देखायगासिनो दङ लाइक दसे हा अखायानो अयथासार हागासिनो हा दा बेनिखायनो जेरावबो थांनो मोनाखै दा कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर दसे दा कमेन्ट खालामनो हागोन लोगोफोर गाबज्लाबायदों ओइ नै आयु नारा नायनि आदा है नायनोल' आं हाब आङो नांगौमोन राखौ मुलिनो हा मावरिया सोंदो दा ए बिल' गैला आयो साथाया आंनिया बेल थेनानै थाबाय दे आयु हा घन्टादा हियाव मावहरनायलै आं अयथासार अखा हादों दे जुग जुगनो ओमफ्राय लोगोफोरा आं दसेल' थासिगोन दे लाइफआवहाय बारा गोबाव थानाय जानाय नंला आरो एसे देखायबावनोसै आङो दे बाजारखौहाय सोङालै माथो बुंनाय सोङालाय आं एसे दिन्थिलाबायनो दे ओरैहाय 12 बाजाबो फानो बिराद मोजां 12 बाजा नांदोंना नाङाखै नांदों दा आदसा ओमफ्राय लोगोफोर अखायाथ' ओरैबायदि हागासिनोखा थेवबो आं दसे लाइभ होलाबायबाय ओमफ्राय कमेन्ट खालामनो गोसोबा खालामनो हागोन दसे ओरैबायदि अखा हादों थेवबो बाजाराव फैनानै थांनो मोनाखै आरोना ओमफ्राय दा जास्ट दसे लाइभ होबाय आङो नोंथांमोनजों रायज्लायनो गोसो जानानै खैला मैला बाजार दङ ओमफ्राय ओरैबायदि अखानि थाखायनो आं भिडिअ लानोबो गिदिंनो मोनाखै दे अयथासार अखा हाबायना दा बेनि थाखायनो आङो भिडिअआवहाय खालामनो समायाखौनो मोनाखै आरो ओमफ्राय आं बांद्राय गोबावबो मा खालामनो बेखिनियावनो दोनथ'नोसै दे लाइभखौ बाय बाय थ'सै